हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टुफानि बारि इउटुब चेनेल बरायग्रोनो लाखिबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो ना बिदिब्ला आं दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननि शेयार खालामनोसै आरो ना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो आंजों जोबजासिम थाफादो फैदो नोंथांमोनाबो साम' गिरु गोजा दासो लाबोदों आरो ना गुरनानै ओमफ्रायो माबासो मा होनो गिरु गोजा आरो ना फुननांगौ आरो ना ओमफ्राय नाया बेसे बुरजा दं नोंथांमोननो देखायनो नै गैथारा माबायावसो आरो ना बै दैमायाव गुरनाया दैया गिदिरबा नाथुर फिथिख्रि ना बोथिया ओमफ्राय ना गोलाव बेंसि माबा ना बेंसि ओमफ्राय बाला थथ्र ना ओमफ्रायो ओइनि ना थुरि मासे बोथिया दङ बेल' आरोना ना मोनबैसे ना मोनदों र' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा र' मोनबैसे जाखोथाय साननां सातथा जातनि ना मोनदों आरो ना नौथा रोखोमनि ना मोनदों आरो ना नौथा रोखोमनि नै मालाय आइया फुनानै आराम दोनबाय आरो ना गाबोन लांगोन ना समफोर लांगोनथाय मिथिया आरो ना खै केजि जागोनथाय 1.5 केजि जागोन 1.5 केजिल'सो जागोन नामाथाय नै लोगोफोर आंहा नैबेयाव आंनि फुल बागानाव एसे साब सिखोन खालामसैलाय एसे गोबावमानि जाबाय साब सिखोन खालामिया एसेग्राबो हाग्रा गैया एनै फिसा फिसासो दं आरो ना ओमफ्राय आङो बै बोराय बिबार माबाफोरखौ गारनोसै आरो ना खेबस'नानै बोराय जाबाय आरो ना फुलाबो माबा आंनिख्रुइसो जौसिन गायसिमोन नैबे मोखोना फुला जा गोजौ जायो फोसाबना होनोसै आं एसे दरसिसि जाबाय बे रोदायानो रज'यो मोखोना बायदिसो मोखोनाजों सेमथार बिराद बारायलाबायो मोखोना बायदिनो रोदायानो हाबना लानोसै आं बिथिंजाय आयु माथो माबा दंफांलासो रज'ना दंसोयो बोस्रांला जोबनोसै आं माखौबा बोस्रांना गारनोसै आं बोराय जाबाय बबावबा बांद्राय दोनजायाहाय माखौबा गारला जोबनोसै आं बोखानानै बे गयखौ गायना होनांगौमोन बेफोरबायदि रज'दों बारा दोनजायालै बेथ' गादब जाबाय फुलानो हायासै बेनो जा गोदोर जाबायना बे फुल दावदै गिदिर जारा नै लोगोफोर आंनिख्रुइसो जौसिन जाबाय फुलफ्रानो जा बोरैबानो माबायाबो बानलुआबो रानबाय नामा रानबाय नै बानलुआबो बबेबा एसे फोसाबनानै होनोसै आङो बे गारनोसैदां माखौबा बांद्राय दोनाहाय जायख्लम बियो नैथिंबो बानलु दङ गयाबो नै आंना देरहांबाय न' खाथियावनो फुलावनो दं आरोना गयाबो जि आराम जाबोहांदों ओमफ्राय नैया बिबारखौनो बारनो रोङा दाबो गलाप फुल मडेल आरोना बियो जाबथु बारो गुफुरसो आरो ओमफ्राय कालारा दाबो बारनो रोङा खालमासि मेसेङाव बारनो रोंगोन ना रोङा बियो नै आंना बेयाव फाथैया माथिंबा नै गया रज'बाय
गय फिथाइ सिरिना दं नै गायसिमोन मोजां ना गाज्रिथाय बे फेंखा ओंखारबायमोनदां सिफाय जाबाय आंजों फेंखा ओंखारबायमोनदां फेंखा ओंखारबायमोन नै गुफुरफोरनो नै गायसिमोन ओमफ्राय नैया ओंखारबाय आरो नै थाथोंसै बावनो रज'लाबायनानै ओमफ्राय फाथैया बै माथिं माथिं ओंखारलांजोबखो जारलासो बिदि फाथैया जि मानलालाबायथारो नैयाव मान होदोंमोन आङो नै एसे मोनहैबाय गयाव मानलांनो नागारै मायावबासो मानलाहैयो नोंसोरो बे गयाव मानखो बे गयाव गया नै इथिंबो थाइसे थाइब्रै थाइबा मोनबाय नै गया ओमफ्राय जों सयथाम रज'नायजों लोगोफोर ओमफ्राय आं दायो माबाना लाग्रोनोसै आरोना ओइ फोसाबना लाग्रोनोसै आं ओमफ्राय नै बे गया माबानिमोन आरोना फुजा बावना गारनायमोन आरो गायना होनोसै आं बेयाव रज'थोंसै आंना नै जबा बिबारा जारुरु बारनानै दं नै गोजा जाहाबलायनायनि जबा बिबारा नै जाहा बाजै जबानि जबा बिबारा गायसिमोन नै गायना होनायमोन आं बेयाव ओइथिंसो आराम बारसिदों गोजा गोजानो बे फुला मानो दाबो बारनो रोङाखै फालाय ओइ माबा मोस्रोम बाहासो लाना दंजोबो नै फिसा फिसानो लोगोफोर नै इसां बुरजा ओंखारबाय आरोना दालाय माखौबा सिफायबाय आं सोलियै बुस्थुफोरखौ ओमफ्राय हाग्राया एसेग्राब गैया आरो फिसा फिसासो आं हाग्राखौ माबाथ'वासै आरोना ओमफ्राय आं बै दालाय एसेबा अभार जानायखौ माबाबाय आरोना ओमफ्राय नै ओइथिं खावसे दंबावो माबा हाग्रा बेन्दों मानलाजोबना दङ बेखौ र' सम मोनबा माबानांसिगोन आरो बेलेग खामानिबो मावनो दंबावो नालाय दा आं बेखौल' गारग्रोना लानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आंना नैबेनि हाबाफारिया जोबथ'बाय आरोना जोबथ'बायखौनो होनांसिगोन आं ओमफ्राय दंबावो आरोना मावनांगौ ओमफ्राय आं बेनिखौ मावथ'ला आरोना बेलेग खामानि मावनोसैलाय आरोना गायसिमोन ओमफ्राय नै न' खाथियावनो जंगल नुखागोन आरोना नोंसामोना ओमफ्राय बे जंगल नङा आरोना गायसिमोन फुल दंफां गोजासो ओमफ्राय गासिबो नै जास्ट फुल गोजासो आरोना ओमफ्राय हाग्राया फिसा फिसासो दं आरोना नै ओमफ्राय आं बेखौ फेदेरदोंसो फेदेरनासो फुयो आङो एसे गिदिर खालामनानै बेनियावबो बारा गैया एसे फिसासो ओमफ्राय आं बेखौ देरहोबावनोसै फुनोसै आरो देरनानै ओमफ्राय नैथिं एसे फोसाबबावनांगौ दं नै माबा लेवा बेन्दों दं आरोना एसे माननानै बेखौ गाबोन फोसाबना होनोसै आं दिनै हाथ'नाय नंला ओमफ्राय फुल दंफां जा गोजौ गयजों समान जाफाथारदों नों हागौ ना आं हागौ होननानै जौदों आरो नै जि गोजौ गयाबो गाज्ला देरहांबायानो ओमफ्राय नैबे फुल माबा बानलुसो दै बेयो गायसिमोन बानलु गोसोम बिबार बारसोदों नै 12 मास थायो आरोना बे बानलुआ ओमफ्राय सिगां भिडिअ आं गायनाय होदोंमोन ओमफ्राय बानलुआनो नै गुफुरसो जालांबाय बानलु गोसोमानो बेलेगसो जालांबाय ना हावासि सिंखायसो जाखो ना माखोथाय गोसोमसोमोन ओमफ्राय बिनो बिदिसो जास्राबाय आरोना कालारानो सोलायस्राबाय आरोना नै बिदिसो जास्राबाय आरोना बोरैबा रोमोनाय मडेल जाबाय आरोना नङाबा गोथां गोरासो आरोना फिथाइया बोरैबा सेवनाय मडेलसो बानलु फिथाइयानो सेवनाय मडेल एखेनि सेवनाय मडेल आरोना नै लेमबाय नै एसे माबा बोखाना होनायखाय इथिंसो लेमबोस्राबाय ओमफ्राय आंना रस फुलानै माबायदि मानखोलांदों माबा मानलालाबायोसो दां दंफाङाथ' नै बेबो जा गोजौ मानखोथारबाय नै दावदै फुलजों समानसो मानखोहैबाय खाना होदोंमोन आं लेमलाजोबदोंसोमोन नै बेबो लेमलाजोबनासो दं नै बेयावबो फांसेया खुसेंग्रा अरफाय जायै गायथें सायाखायसो बिदि जाखो ना माखोथाय ओमफ्राय नै फांसे बेबो गनसो खाबथाना होदां गुदियाव नै माला बारो मेसेङाव बारोना बारा खलमसो होबाय थानांगोनदां बुस्थुखौनोथ' आरो नैबे एसे जायख्लुम खालामबायना बांद्रायबाथाय दालाय मोनसे दानखाना गारनांगोन मोननैसो बांद्राय अफार दोनजाया जायख्लुम नुथारो नङाबा हाग्राग्रा नुयो नङाबा हाग्रायानो गैया आरोना गायसिमोन
ओमफ्राय आं बिनिखौ दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय बेलेग खामानि मावहैनोसै। ओमफ्राय दायो टाइमाथ' 4:30 जाहां जाबाय आरोना मोसौनो गांसो हाना हैनांसिगोनलाय आरोना गायसिगोन। बेनिखायनो दोनथ'बाय आङो एसे सोरां बारां हानानै जाहोबासो दा एसे थाब दोनफैनो मोनगोन नालाय मोसौखौबो माबा एसे मोनाद्रायबा जाहोनो हास्लाबा मास्लाबा जागोन आरोना बेनिखायनो हाना हैग्रोनोसै आङो। ओमफ्राय बे हाना हैखांनानै एसे थाब हाना होखाङोबा ओमफ्राय आरो मा मावफैनाय जायो नोंथांमोननो सेयार खालामलांसै र' लासैनो नोंथांमोनाबो थाफाबाय था आरो आंजों लोगोसे। माबा बेन्दोंल' बेन्दोंलाथै बेमायाबो सोंथेलाजोबो। लोगोफोर नै जों गामिथिंनि माबाया माइ दुब्लिनि अबस्थाया बिदि जाना दं आरोना सोमखोर सोमखोरनो नै गोसोम गोसोम सोमखोर सोमखोर जाजोब्बाय आरोना। ओमफ्रायथ' नै जोंथिं माइखौ इदि गायना होयो आरोना खाथि खाथिनो ओमफ्राय गसा खाबाङा आरोना गायसोमोन जोंथिंजाय ओंखायनो खाथि खाथि गायो आरोना नै खासिया जावैनाय बायदिसो गायफ्रामो आरोना आरो मोनसे मोनसे होबावबानो खासिया जावगायनाय बायदिसो जाखासिगोन आरोना रोजोबनो ओमफ्राय गसा खाया आरोना फिसा फिसायैनो थायो आरोना। ओमफ्राय जोंहा बै माबा कबिथा नामा कबिथामोन नामा लोक्षिमपुरनिया बिथिंना मालाय जा गेसें गायना हैदां आरो माइखौ गसा गिदिर गिदिर खाहैदां आरोना। ओमफ्राय जोंथिं गसा खाला आरोना फिसा फिसायैनो थायो आरोना जेनेबा गायगासेयाव मोनथाम बा मोनब्रैल' होना गायो नालाय ओमफ्राय बारा खाया आरोना इसां इसांफोरल' नै इसां इसांफोरल' जायो आरोना ओमफ्राय बारा खाला आरोना। ओमफ्राय सिगां र' जों उन्दै उन्दै समाव एसे खायोमोन ओमफ्राय बोरै बोरै जाखोथाय जुगानो सोलायलांबाय नालाय सोलायजोब्बाय आरोना गायसिम गसा खाबांला आरोना। ओमफ्राय दलहा दलहायावलाय एसे खायो आरोना गसा ओमफ्राय बिदिनो जायगा जायगा खायो आरोना गसा लानानै गसा खायो आरोना एसे दलहा हा मोजां मोजां ओमफ्राय जोंना बिथिंना सिग्राब हाया बारा मोजां नङा नालाय एसे हास्राव हा बायदि आरोना बेनिखायनो गसा खाबाङा आरोना बेनिखायनो रोजोब गायनांगौ जायो आरो माइखौ। ओमफ्राय सिगां आइमोननि समाव एखे गोजान गोजानसो गायनांगौमोन होन्दों आरोना आइमोन बिदिनो सिख्लासा समाव ओमफ्राय उन्दै समाव आरोना ओमफ्राय सोलायलांबाय नालाय जुगानो माथो एखे रोखोमसो थाबाय थायाना दाथ' आरो मिथिखागौ हासार नङाबानो जाबावलासो गायसिमोन मैगं थाइगं सोब बुस्थुआनो आरोना हासार दावाइ सेस बिनि सायावसो आरोना जायनो हासार दावाइ होनो हायो बेनो बांसिन माबा बोखांना लानो हायो आरो जायनो होआ बेनो एसेल' आरोना बारा माबा जाबांला आरोना। ओमफ्राय बिराद हाग्रा जादोंदां सोरनाबा सोरनाबा बिराद हाग्रा जासोयो दाना एसे गोथां गोब्रामनो माबानानै गायनाय जायो नालाय सिगांनि बायदि एखे फाद्र नांलायनाय सिगां जों उन्दै उन्दै समाव फाद्र नांलायनाय गायोमोन आरोना माइखौ ओमफ्राय हाब्रुआ एखे मोनामलायोमोन आरो गेसावनो होमबाना इसिग्राब हाग्रा जायामोन आरोना हाब्रुआ गेसाव मोनामलायनानै दोननानै गायबा आरोना एखे खननै गाहाम खनथाम गाहाम एवनानै दोनहाबोमोन आरो दोनहाबनानैसो आरो दैया सिगां आजादि मोनोमोन आरोना दा देग्लाय एसेग्राब माबा जाबांला आरोना नैबे माबायावहा ओमफ्राय दैखौनो मोननो थांबांला आरोना खम जाबाय आरो दै बानायाबो खम जाबाय आरोना सिगांनि बायदि जाला आरोना बेनिखायनो आरोना गोथां गोब्राम एवनानै ट्रेक्टर ओंखारनायनिफ्रायनो गोथां गोब्राम एवनानै गायनो गोनां जायो आरोना एखे जाफ्रा जाफ्रि बादि नांनाय बायदि जाखायो गायसिमोन खामला हाजिराफोरखौ मोननो नागिरलाया ओमफ्राय गेजेर ससेयाव जोबहां फार्स्टजोंल' आरो जायनो फार्स्ट गायनो हायो बे मोनगोन ओमफ्राय आरो जोबहां बेयावल' आरोना माबायावनो सावन मासनिनो सिगां गायखांजोबो सिगांथ' सावन मास दाबायदिबाबो गायबाय थायोमोन आरोना एखे भाद्र हाबहांलायनाय बिदि गायोमोन आरो माइआबो जालाना सिगां गायबासो जायोसै दाना थाब थाब गायबासो लास्ट गायबाथाय उनाव गायबाथाय जाला आरोना। ओमफ्राय आं दायो नै गांसो सानो फैदोंमोन हाना लानोसै आं सेयार खालामबाय थाला आं बे मोनसेखौनो देखायबाय थानाय भिडिअखौनो बेलेग देखायनो रोङा होनलायगोन ना। नै लोगोफोर मा अबस्था जाखो गांसो हानानै खासिजोंनो बौजाबाय आं नै जा थै गखाबाय बोरैबा आगसिथिंखायसो आगदाथिंबा मा जागौमोन दे हा जिं जिंनो गांसोआ गाहायद्राय नालाय हाथ'वासै बोरैबा आखायावसो ब्लां थांबाय नै ओमफ्राय हैखांजोब्बाय आङो ओमफ्राय दा नै बोरमानोसो माबा लालायबाय मा होनो नामफोरखौनो बावलायलां थासुमलि बिलाइ नै अबस्था खाराब मोसौनो गांसो हाबायबायना होनानै बिदि जाबाय आरोना बिदि खनसे नङा खनसे बौजाखाथारो आरो आं बोसोराव थांनाय बोसोरावबो बौजादोंमोन नामाथाय बिदिनो बोसोरफ्रामबो बौजायो आरोना गांसो हाना होनाय मोसौनो गांसो हाना होनायाव आरोना गायसिमोन सायाखै आरो सानायालाय बिगुरा थांबाय आरोना खावसे ब्लांनो दार्लाब थांखादों।
संख्रिजों दैजों एसे सास्रिना होदोंमोन आं नै लु जाजोब्बाय गांसोआथ' उदैयानो बुंनाय नङाखै नांबावगौमोन आरोना ओमफ्राय होबाय थालालै नैबे फिसाया बारा जाबाङाखै बे फिसानिखौसो इयाव माखासे होनांगोन साला संख्रि दै होस्रोबाल' जायो बिसोरो बिराद बोरैबाथार नोंहा बारा जाया नोंहा फिसासो उदैयानो बुङासै मनासे नांबावगौमोन आखाइ माबानायखाय हायासै आं ओमफ्राय आरो बाल्थिंआव लांफाखानोसै नङाबालाय आरो मोनसे खामानि दंबावो नालाय बेनिखायनो आं मावथ'ला आरो दा हर थौलायलायगोन आंना बेखौ मावनांगौबा लोगोफोर आंना भिडिअआ दिनै जाब जुब जाथ'बाय आरो ना गायसोमोन बेखौनो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना होदो आं ओमफ्राय आं दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरो ना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना नेना थादो आरो ना आंना भिडिअआनो जानला ओमफ्राय आं खामानियानो दंबावोमोन मावनांगौलाय ओमफ्राय अफारद्राय गोलाव जागोन होननानै आं बे ससेखौनो सेयार खालामग्रोनोसै होननानै माबानोसै आरो ना ओमफ्राय गाबोन माबानोसै ओमफ्राय आरो 5ता बारबाय आरो ना ओमफ्राय आंहा एसे मोनसे खामानि दङ ओमफ्राय आं भिडिअ लानो हानाय नंला आरो ना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनहा नेना थादो आरो ना